कमप्लिटलि इलेगेल सोरबा न'खरनि सायाव बिदि प्रेसार होदोंबा बेखौ एक्सटर्सन केस होनांगौ आरो बेखौ जेलाव हरनांगौ बेखौ जोंनि सरकारनि जानानै आं फोरमायथिनो नि गेजेराव मोनसे बेबायदि मैयानि जिथुनाखि मोनसे भाइरेल निउस मोनसे जोङो ओंखारनाय नुदों जायनि जाहोनाव मार्टियास न'खरफोरनिफ्राय 50,000 खरि रां बिदों बेबायदि आयेननि राहा लानाय जागोन होननानै जायफ्रा बानसावदों बेफोरो माने टटेलि मोनसे समाजनि गेजेराव मोनसे जेंना लाबोनाय दावराव दावसि लाबोनाय खुनु फैख' सोरनिबा न'खरनिफ्राय 50,000 रां बिनाय बा सोरनिफ्रायबा बेबायदि गोरा रावजों रां बिनाय मानाय बे टटेलि सनितपुर जिल्लायाव बेबायदिया सोलियाखै। खुलुमबाय रायजोफोर आं दिनै मोनसे गोनांथार आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जायफ्रा आंनि बे चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन होननानै आङो मिजिंथिबाय। रायजोफोर सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय माइनावस्रि गुदि बर' थुनलाइ आफादनि भुबनाव दिनै सनितपुर डिस्ट्रिक्ट इउनाइटेड फराम अफ Ex-NDFB नि मोनसे जथुमा हाबाफारि जानानै थाङो। बे जथुमा हाबाफारियाव सनितपुर डिस्ट्रिक्ट इउनाइटेड फराम अफ Ex-NDFB नि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि टाइटास बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअखौ नायनानै लादो। जोंनि थाखाय जोबोद मोजां सम जोङो सनितपुर जिल्ला हिसाबै जोंनि जिथुनाखि बारग' NDFB जिथुनाखि इउनाइटेड फरामनिफ्राय जोङो मोनसे मोजां सिभिल सार्भिस हिसाबै जोङो रायजो राजानि गेजेराव खामानि मावलांनो थाखाय गोबां बेबायदि रायजो राजाखौ मोनसे बिबान बा बेबायदि मोनसे रायजोनि मोजां थांखि बिथांखिखौ मावलांनो सालिजारि खालामनो थाखाय दिनै बेबायदि रायजोनि मोजां दैदेनगिरिफोरखौ जोङो सायख'नानै माखासे जोंनि सनितपुर जिल्लायावहाय जेरैबायदि माइनावस्रियावहाय जोंनि जिथुनाखि ससियेल रिफर्म डेभेलपमेन्टनि जिथुनाखि कमिटिखौ जोङो दाफुंनानै बेबायदि जोङो मोजाङै जोङो मेहेरगोनाङै जोङो दाफुंना लानो हाबाय। जों आसा खालामदों फैबाय थानाय समावहाय जोङो बिथांमोनखौ लानानैनो जोंनि इउनाइटेड फरामा गोबां बेबायदि सहाय सुजुग मावनांगौ थालांनाय आद्रा खामानिफोरखौ बिथांमोननि जुगिदिनो जोङो मावलांनो हागोन जोङो आसा आरो मिजिं थिनानै दिनैनि नैबे मेहेरगोनां मेलखौ दाफुंनाय जादों। मार्टियास न'खरफोरनिफ्राय बिटिआरनि मानगोनां रन्जित बसुमतारी बिथाङा मैया निउसनि गेजेरजों मोनसे फोसावदों जे मार्टियास न'खरफोरनिफ्राय 50,000 खरि मुंख्लं खाम्फा गायसननायनि मुङावहाय रां बिदों होननानै बिथाङा निउसनि गेजेरजों फोसावदों। नोंथाङा मा बुंनो सानो? बे जिथुनाखि मार्टियास न'खरनिफ्राय 50,000 खरि बिदों होननाय खोथाया बेयावहाय माखासे एलिगेसन हाबनानै दङ। बे खोथाया ओरैबायदिहै सोरबा बायदिया दिनै गावनि फिसाया थैनानै थांनायनि बेलायाव रायजो राजाया सिबिनो थाखाय मोजां मोनसे थं नांगौ हिसाबै दिनै सोरबा बायदिया बेखौ लुफुंथारनांगौ जोङो थाइसे थाइनै होनानैब्लाबो जोङो लुफुंगोन सोरबा बायदिया होआ बेबायदिनि गेजेराव गोबां खिलिमिलि जादों। नाथायबा बेयो मोनसे जोंनि गेजेराव मोनसे ब्लेम फैदों मोनसे गाज्रि एलिगेसन फैदों बियो रावनिफ्रायबो बेबायदि डिमान्ड बा बेबायदि बिनाय जोङो बेफोरबायदि दिनैसिम जोङो खोनायाखै आरो नुवाखै। जायफ्रा बानायजानो लुगैदों बिथांमोना गोसोबायदि जासिनानै होदों आरो जायफ्रा बेबायदि बानायजानो बादों बिथांमोनानो दिनै बेबायदि मोनसे ब्लेमखौ लाबोदों। जों आसा खालामदों जोङो गासिबनि न'खरनिखौ लाजोबनानै जोङो बेखौ सावरायनायनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव जों सलिउसन खालामनानै लानो हागोन जों आसा खालामदों। जोंनि सनितपुर जिल्लानि गेजेराव मोनसे बेबायदि मैयानि जिथुनाखि मोनसे भाइरेल निउस मोनसे जोङो ओंखारनाय नुदों जायनि जाहोनाव मार्टियास न'खरफोरनिफ्राय 50,000 खरि रां बिदों बेबायदि आयेननि राहा लानाय जागोन होननानै जायफ्रा बानसावदों बेफोरो माने टटेलि मोनसे समाजनि गेजेराव मोनसे जेंना लाबोनाय दावराव दावसि लाबोनाय। बे हिसाबै जोङो मोनसे गावसोरनि मार्टियास न'खरफोरानो सोरबा बायदिया बेबायदि मोनसे सानसुमैगिरिफ्रा मोनसे सानखांनानै मोनदों जोङो फैबाय थानाय समाव चिरां जिल्लायाव जोङो मार्टियासखौ जोङो फालिहैनो हायाबो जानो हागौ। बेनिखायनो जोङो सनितपुर जिल्लायावबो मोनसे जिथुनाखि सरकारनिफ्राय जि अनसुंथाइ मोननाय बे एसे रांजोंब्लाबो एसे खांनानै मार्टियास थंखौ सनितपुर जिल्लानि गेजेरावनो बबेबा मोनसे खन्द'आव लुफुंनाय जाथों होननानै बिथांमोननि सावरायलायनायनि गेजेरजोंसो बियो जादों। बेयावहाय खुनु फैख' सोरनिबा न'खरनिफ्राय 50,000 रां बिनाय बा सोरनिफ्रायबा बेबायदि गोरा रावजों रां बिनाय मानाय बे टटेलि सनितपुर जिल्लायाव बेबायदिया सोलियाखै। बेखौ आङो सनितपुर जिल्ला इउनाइटेड फराम Ex-NDFB जानानै बेखौ रोखायै फोरमायथिनाय जाबाय। सिमा बारायनाय
बारायनि खेथ्रआव बेयावहाय गोजौ लेभेलनि जिथुनाखि इउनाइटेड फरामा खेबनै खेबथाम दिल्लीयाव थांनायजों लोगोसे जोङो बेखौ आवगायबाय थानायखौ जोङो मोनदांथिनो हादों आरो जोङो नुबाय थादों। माखासे बेबायदि जोंनि गेजेराव पलिटिकेल इस्युफोरखौ लानानै माखासे ब्रेक जादों। जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव मोनफ्रोमबो दफाफ्रा आखरे मावफुंजागोन। जोङो बेबायदि जोंनि जिथुनाखि समाजनि जि दैदेनगिरिफोरनि सायाव बा बेबायदि जोंनि लिडारफोरनि सायाव जोंहा मोनसे आसा आरो मिजिं दङ। फैबाय थानाय समाव थाबैनो बेफोर जेंनाफ्रा सुस्रांजागोन, जोङो बेखौ आसा खालामनाय थादों। रन्जन दैमारिखौ बख'नायनि बेलायाव जोङो बेखौनो बुंनो सानदों, जाहाथे जोंनो रायजो राजानिफ्राय गोबां सापर्ट एबा मददखौ जोंनो नांगोन। मानो होननानै बुङोब्ला जोङो बेबायदि समफोरखौ जोङो गाज्रि समफोरखौ जोङो बारग'लांबाय। मोनसे समाव जोङो सिलाय लानानै गोबां सोमावसारनायनि दिनफोरखौ जोङो बारग'लांबाय। दा जोंनो रायजो राजानिफ्राय मोनसे मोजां थासारि सिरिबाङै जोंनो बेबायदि सहाय, बेबायदि जोंनो सोमावसारनाय बेबायदि मोनसे सिरिबाङै बेबायदि नाजालांनायनि गेजेरजों जोङो बिथांखौ जोङो बख'नो हागोन। जोङो आसा खालामदों। जोङो दिनैनि दिनाव सासे दैदेनगिरि गैयैनि थाखाय जोङो गोबां अबहेला, जोङो मोनसे मा होननानै बुङो बेखौ सिन्ता धारनानि गेजेरजों जोङो गोग्लैसोनानै थानाय बायदि मोनदों। बेफोर गासैबो जेंनाफोरखौ लानानैनो जोङो दिनै इउनाइटेड फराम एक्स-NDFB जोङो गोख्रोङै दाफुंनानै लानांगौ गोनां जादों। दिनै जेरैबायदि रन्जन दैमारि सारजों लोगोसे गोबां लिडारफोर केडारफोर दिनै जोबथेसालियाव दङ। आसा खालामदों दिनैनि बे जिथुनाखि मेलनि गेजेरजों लोगोसे दिनैनि बे दाफुंजानाय बडिफोरजों जोङो लाफानानै बेफोर गासैबो जेलाव थानाय खामानिफोरखौ बा बेबायदि सिमा बारायनायनि बेलायाव बा मोनफ्रोमबो बिटिआरनि दफाफोरखौ जोङो रायजो राजाखौ लानानैनो जोङो आवगायलांनो हागोन, मावलांनो हागोन, बेखौ जोङो आसा आरो मिजिंथिनाय थाबाय। बिनि बेलायाव जोंहा बेनो, जायफ्रा थालांदों बिथांमोना नार्भास जानो नाङा। फैबाय थानाय समाव बेखौ गोजौ थाखोनिफ्राय मावगासिनो दङ, थाबायगासिनो दङ। जायफ्रा रिहेबिलिटेसन जाबाय बिथांमोना बयबो मोनगोन आरो जोङो बेखौनो जोङो सरखारनिसिम जोङो दाबि खालामबाय थादों। जोङो टक बाय टक जिरायबाय थादों मोनफ्रोमबो बेलायाव। बेनिखायनो जायफ्रा माटियास फेमिलिनिफ्राय लानानै, जायफ्रा एक्स-NDFB लानानै बिथांमोना बयबो मोनगोन बा बेबायदि मोनसे धोर्ज होननाय बुस्थुखौ हमथानानै थानांगोन। बेखौनो जोङो इउनाइटेड फराम एक्स-NDFB सनितपुर जिल्लानि जानानै गासैखौबो गुरैयै खावलायनाय थाबाय।